लाइमोन लिरगिरि खौरांगिरि एस.के. बसुमतारीनि गिबि बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानै बिजाबखौ दिनै बेखेवबाय। दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि मोखुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि बियाब बाथौ बुथुमनि नब्लाङाव जारिमिनारि जर'खा थुनलाइ जख'न्थाइ जानानै थाङो। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै मोनब्रै थुनलाइयारि गौथुमफोरनि जथाइ बानजायनायाव जानानै थाङो बे जर'खा जथाइ थुनलाइयारि जख'न्थाइया। बाहागो लाफैनो हायो फारियै फुंखा थुनलाइयारि गौथुम, दावदारा थुनलाइ गाथोन, बरपेटा रड हादान थुनलाइयारि आड्डा सालबारि आरो बाथोन थुनलाइयारि नखर रुपहि। बिजाब बेखेवनाय, खन्थाइ आवरायनाय आरो मेथाइ रोजाबनाय बायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों जर'खा थुनलाइ जख'न्थाइया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'नो गोनांदि लाइमोन लिरगिरि खौरांगिरि समाज मावथि एस.के. बसुमतारीनि गिबिसिन खन्थाइ बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानै बिजाबखौ बे मेहेरगोनां हाबाफारियाव बेखेवनाय जायो आरो बे बिजाबखौ बेखेवनानै होयो 2018 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पुर्ण ब्रह्म बिथाङा। गोबाव सम गोग्लैनानै थानाय गावनि गिबि सोरजि बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानै खौ फावगिरि, फोरोंगिरि आरो समाज सिबियारि मेन्देला ब्रह्मनि गोख्रों नाजाथाब हेफाजाब आरो ओनसोलनि गोबां समाज सिबियारि बिथांमोननि हेफाजाब बे बिजाबा आबुं महर मोनदों होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो एस.के. बसुमतारी बिथाङा। सालबारिनि नैबे बाथौसालियाव थानाय न'मा, बे न'मायावहाय मोनसे थुनलाइयारि जथाइ जख'न्थाइ जादों आरो बे जख'न्थाइफोरा जाबाय माखासे हालामारि थुनलाइयारि गौथुमफोर। बेफोर गौथुमफोरा जादों फुंखा थुनलाइयारि गौथुम, दावधारा, हादान थुनलाइयारि आड्डा सालबारि, बाथोन थुनलाइ नखर रुपहि आरो बेजों लोगोसे बरपेटा रडआवहाय थानाय थुनलाइ गाथोन नखर। जथायै जोङो मोनसे थुनलाइयारि हाबाफारि लानाय जादों आरो बे मेहेरगोनां हाबाफारियावनो दिनै आङो गांसे बिजाब बेखेवनो मोन्दों। बिजाबनि मुङा जाबाय उखुमब्रि फारसे नायदावनानै। बे गांसे खन्थाइ बिजाब, लिरगिरिया जाबाय दावगाफु लाइमोन लिरगिरि एस.के. बसुमतारी। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फाख्रिगुरि गामिनि बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि। बिथाङा थुनलाइनि फारसे आखाइ होनायजों लोगोसे आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानफोराव थानानैबो फरायसाफोरनि जौगानाय, समाजनि माखासे बेले बेजे जेंनाफोरखौ फोसाबस्रांनाय खामानियावबो आखाइ होगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो बिथाङा सासे मोजां खौरां दैथायगिरि। बिथांनि बे उखुमब्रि फारसे नायदावनानै बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। बिजाबखौ आङो दान्दिसे नायदों। नायखांनायनि उनावहाय बिथांनि खन्थाइफोराव जों नुनो मोन्दों जोंनि समाजनिनो गुबुन गुबुन जेंना जेंसि बायदि थासारिखौ लानानै लिरनाय मोन्दांथिफोरखौनो बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। बिजाबखौ नायोब्ला फरायगिरि बिथांमोना मोनगोन बिथाङा मा बबे बबे बिथिंखौ लानानै गावनि खन्थाइनि सोदोबफोरखौ साजायदों, खन्थाइफोरखौ लिरदों, बेखौ फरायोब्ला फरायगिरि नोंथांमोना मोनगोन। बिजाबाव गासै 52 मोजां मोजां खन्थाइफोर दं आरो बिजाबाव बेसेन गोसा रायजिरथाइ होदों बर'नि सासे मुंदांखा रायजिरथाइ लिरगिरि। बुंनो थाङोब्ला बिथाङा बर' लाइमोन लिरगिरिफोरनि सासे थुलुंगानि फुंखा बिथां राखाव बसुमतारी सारा जोबोर मेहेरगोनां रायजिरथाइ होदों आरो बे रायजिरथाइनि गेजेरजों एस.के. बसुमतारी बिथांनि खन्थाइफोरनि सोमोन्दै सुंथाबै माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। नोंथांमोना नायगोन आरो लिरगिरिखौ थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथिबाय।